दा जोङो साननैसो ससियेल मिडियायाव नुबाय दं माबा लंटं मदांजु लंटं मदांजु बिराद बिमाफ्रा सिख्लाफोरखौ नुवाखै नोङो बिराद बिमाफ्रा दख'ना फैखो दख'ना फैला मोसादों थारमाने मानो खारन बियो दिनै बिहावखौ बिहाव नोजोरजों नायाखै आं बेबायदि मिथिं दावथिंफ्राव बेखौ लाबोफाया माने मिथिं दावथिंफ्राव दानिया आइजोफ्रासो बारा जायो नालाय हिनजावफ्रासो बे मोजां हिनजाव नुबानो गोसोआव दुग्लाबायो ओंखायनो दिग्दार जागोनलै बेखौ लांफाया होननानै थगायनानैल' फैदों आं जियानो जा दिनैनि नैबे मिथिंनि जि थासारि जि आबहावा बे थासारि बे आबहावाया आं जेसेबांखिनि मिथिं गाबोबाय बिनिख्रुइ दिनै मोनसे आलादा मोनसे थासारिखौ आं मोनदों जेब्ला आङो गारिनिफ्राय ओंखारजेननानै जेसेबांखिनि मानसिया आंखौ नुदों बिसोर साफ्रोमबो आखाइ खबजबनानै खुलुमदों गोजोन्थों सार बरायबाय आदा खुलुमबाय नोंथां होननानै बुंदोंमोन बेयो मोनसे आलादा थासारि आरो आं बुंबावगोन बेवहाय थानाय साफ्रोमबो मानसिफोरनि मोखाङाव नायोब्ला आरो बेवहाय थानाय साफ्रोमबो मानसिया मोनसे खोथाखौ सानफ्लांदों बे जायगाथिं सेन्देल लांजानाय नङा खोमा बे जायगायाव हाबनांगौबा आथिं सुनांगोन खोमा खुगा आख्लायनांगोन खोमा सानाखै होनबा निश्चय साफ्रोमबो मानसिया बेबायदि सानदों थारमाने बेवहाय थानाय साफ्रोमबो मानसिया गावखौनो दिनै गोथार गोग्गो साननानै लादों मानो दिस इज द पावार अफ रिलिजियन बेयो जाबाय धोरोमनि गोहो जाय धोरोमखौ नों फोथायो जाय धोरोमखौ नों मोजां मोनो नों बिश्वास खालामो बियो बे धोरोमनि गोहो आङो दोंसे मेथाइ लिरदोंमोन माबायदि मेथाइआ सुबुंनो गियान होग्रा इनायाव नागारखौ जानगार खालामग्रा गोहो गोरा मोन्थोर बेनो धोरोम बिनिखायनो फालिदिनि जों बयबो बाथौ धोरोम जै आफा बोराइ बाथौ धोरोमा मानसिखौ फोसाबग्रा मानसिनो गियान होग्रा मोनसे मोन्थोर जाहाथे जों जि सानस्रिखौ लानानै दिनै बेवहाय जिरायदों जोंनि सानस्रिखौ जों जेरै दिनै गोथार मोनदों आं दिनै पाप खालामा नंखाय बाथ्रा बुङा आं दिनै बेखौ जाया दिनै बेखौ लोङा बे एखे सानस्रिखौ जुदि जों गाबोनबो कन्टिनिउ खालामनो हायोब्ला बे थासारिखौ बे सानस्रिखौ जों समनियाबो लांबाय थानो हायोब्ला बे थासारिखौ जों बोसोरसे बेबायदि लांबाय थानो हायोब्ला बे थासारिखौ जों लाइफ टाइम लांबाय थानो हायोब्ला नोंसोर इमेजिन खालामहरनाय एसे सानहरनानै नायनाय रायजो राजा नोंथांमोन नोंथांनि न'खरा माबायदि जागोन नोंथांनि न'खरनि फिसा फिसौ फेमिलि मेम्बार्सआ माबायदि जागोन जोंनि थासारिया माबायदि जागोन नङा होमबा निश्चय जोंनि थासारिया गोग्गो गोथार जागोन आरो जेब्ला जोंनि साननाय हनाय आरो थासारिया गोग्गो गोथार जागोन अब्ला जोंखौ जौगानायनिफ्राय रावबो होबथानो हाया नाथाय जोंनि बे साननायखौ जोङो गाबोनसिम लांनो हागोन हाया हयथ' बेवहाय थांनाया सोरबा न'आव मोनहैनानै गावनि हिनजावखौ बुंहैगोन हे बिमा जालालै दाख्लैनिफ्रायनो मिरामिस जाबाय थानांगोन दाउखौ लागायगोन साननै जाबायलै लोंनिया दिनै लोंनांगोन नङा होमबा
दा ओंखायनो जोंनि सानस्रियाव जोंनि खर' मेलेमाव जेब्ला धोरोमनि जे सानस्रिया जोंनि आध्यात्मिक गियाना जेब्ला हाबनानै थागोन अब्ला जोंनि समाजाव जोंनि न'खराव जेब्लायबो गोथार जाबाय थागोन जोंनियाव हिंसा हिंसि नांलायनाय खमलायनाय मेगन सालायनाय जेबो थानाय नङा दा ओंखायनो जोंनो धोरोमखौ नांगौ जोंजों लोगोसे बेवहाय थानाय मादैमोन आयंमोन आदामोन बाजैमोन मंगलबार बे सानफ्रोमबो बे बाथौ आरज गाबो दानिया बे थासारिखौ जोङो जोंनि फिसाफोरनोबो होनो हानांगौ बेवहाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनोबो होनो हानांगोन बे थासारिखौ धोरोमारि बे थासारि धोरोमारि बे सानस्रिखौ जोंनि फिसाफोरनि खर' मेलेमावबो सोनानै होनो हानांगोन अब्लासो जोंनि फिसाफ्राबो गियानि जागोन जोंनि फिसाया मालाबाबो अदासारि जानाय नङा आवसारि जानाय नङा बिमा बिफाखौ सन्मान होनो रोङि गेदेरखौ मान होनो रोङै उन्दैखौ अननो रोङै जौ फाग्ला थांखु जाग्रा सिगारेट सोबग्रा मालाबाबो जानाय नङा नाथाय जोङो एखनब्ला नुयो जोंनि लाइमोनफोरनि खोथाखौथ' बाद दोन ससियेल मिडियायाव जों सानफ्रामबो नुयो दानिया जोंनिया फिसा गोनां बिमाफ्रानो फिसा गोनां बिफाफ्रानो माबायदि आखु दिन्थियो मानो जादों बेफोरो खारन जों गोबां मानसिफ्रा दानि गोदान जोलैया धोरोमनिफ्राय लासै आनज्रायलाङो मा होननानै बुङो हमनानै ला आं बै मादैखौ बुंबाय सिगाङाव जिरायना थानाय मादैखौ ससमा गाननाय मादैखौ बुंदों दा मादैया फिसा दङ गैया होमबा फिसाजो थागोन फिसाला थागोन फिसाय थागोन बिहाव थागोन बिखुनजो थागोन बिमा थागोन बिफा थागोन मादैखौ गावनि फिसाया गावनि बिसि महरै बाहायगोन बिनि बिहावा बेखौ बिहामजो महरै बाहायगोन आरो मादैयाबो गावनि बिहावखौ बिहाव महरै बाहायगोन गावनि फिसाखौ फिसा महरै बाहायगोन गावनि बिफाखौ बिफा महरै बाहायगोन बिफाया फिसाजो महरै बाहायगोन नाथाय जेला जोंनियाव धोरोमा गैया जालाङो जेला जों नास्तिक जायो अधोरोम जायो धोरोमनि गियाना जेला मानसिनाव गैया जायो अब्ला मा जायो फिसाया बिमाखौ बिमा नोजोरजों नायनो हाया जायो बिहामजोआ बिहावखौ बिहावनि नोजोरजों नायनो हाया जायो बिखुनजोआ बिहावखौ बिखुनजोआ बिहामजोखौ बिहामजो नोजोरजों नायनो हाया जायो माब्ला जेलानाखि जोंनियाव धोरोमनि गियाना गैया जायो जों जेला धोरोमखौ बिसास खालामा जायो दा जोङो साननैसो ससियेल मिडियायाव नुबाय दं माबा लं टं मदांजु बिराद बिमाफ्रा सिख्लाफोरखौ नुवाखै आङो बिराद बिमाफ्रा दख'ना फिखो दख'ना फिला मोसादों थारमाने मानो खारन बियो दिनै बिहावखौ बिहाव नोजोरजों नायाखै गावनि बिफाखौ बिफा नोजोरजों नायाखै बिदाखौ बिदा नोजोरजों नायनो हायाखै बियो खारन बियो अधोरोम जाबाय बेनाव गियाना गैया मानसिनाव जेब्ला गियान गैया जायो अधोरोम जायो मानसिया जेब्ला अधोरोम जायो अब्लानो बेफोर गियाना गैया जायो आरो दिनै जोंनि गोबां मानसिफ्रा धोरोमजों सोमोन्दो गैयिखायनो धोरोमखौ बावगारनायखायनो बे आखुखौ दिन्थिदों दिनै बिखुनजोफ्रा नायनानै लाजिदों बिहामजोनि बे आखलखौ नायनानै नंगौना नङा खारन बिखुनजोफ्रा बेबायदि नङा बिखुनजोफ्रा धोरोमजों सोमोन्दो दं बिहामजोफ्रा आं गासिबो नाखै साफा सानैसो होननानै गोबां बिहामजोफ्रा दिनै बाथौ खुलुमोसै धोरोमजों माबा सोमोन्दो दङसै दहाय एसे माबा बुंनाय खोनादों आङो बिलानि मोखां फैग्रा हयथ' गोबां थागोन बेखौबो नांगौ बेबायदि गैयाबा जोंहाबो माइरं गैया जायो
दा ओंखायनो जोङो मानसिया आवसारि जानायनिफ्राय रैखा मोननांगौनि थाखाय जोंनो धोरोमखौ नांगौ। आरो जोंहा बर' हारिया गावनि आंगोनि मोनसे धोरोम दंखायो, बाथौ धोरोम। बेयो जोंनि धोरोमल' नङा, बाथौ धोरोमा बर' हारिनि सिनायथि। खारन बे बाथौ धोरोमखौ फालिनायजों लोगोसे, फालिनानै इसोरखौ मोननायजों लोगोसे, बे बाथौ धोरोमनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि मावनाय दांनाय, आसार खान्थि, आखल आखु, हारिमु गासिखौबो जोङो हमथानानै लाखिनो हादों आरो बुहुमाव जोङो दिन्थिनो हादों। दा बेखायनो आङो साफ्रोमबो सुबुंखौ बुंगोन, जों धोरोमखौ फालिखानांगोन आरो जोंनि जाय धोरोमा जोंनि हारिनि सिनायथिखौ होनो हायो, जाय धोरोमा जोंनि हारिनि सिनायथि, बे धोरोमखौनो जों फालिनो नांगोन। नाथाय आं दहाय बुंनाय बायदि जोङो खालि गेदेरफ्राल', बेवहाय थानाय बैसोगोराफ्राल' सानफ्रामबो बे बाथौ आर'जखौ रोजाबबाय थाबा जानाय नङा। दा दहायसो एसे सिगाङाव दान बावनायनि मेथाइ रोजाबबाय। साबैसे सिख्लाफ्रा रोजाबदों? साबैसे सेंग्राफ्रा बे मेथाइखौ रोजाबनो हादों? हादोंबा? बांसिनानो हायाखै। बेवहाय जोंहा बे बाजैमोन, आदामोन, मादैमोन, आयंमोनासो बांसिनै रोजाबदों। थारमाने एखनब्ला एखनब्ला ओंखायनो जोंनियाव नैबे सानस्रिया फैनो गोनांबासो बाथौ माबा धोरोमखौ फालिनांगौलै होननानै। थैनो सम जाबासो धोरोमखौ फालिनांगौलै, थैनो थाखाय गोबाव जोरबावनाय बायदि। दा ओंखायनो जोंनि लाइमोनफ्रा गोबाङानो मा बुङो, नोंस्रा बोराय बुरै जाबाय, थैजानो गिनांगौसो धोरोम फालि, बाथौ खुलुमो होननानै बुङो, नङा होमबा? दा बे सानस्रिखौ जोङो जोंनि लाइमोनफोरनिफ्राय होखारनो नांगोन। दा लाइमोनफोरनिफ्राय होखारनो गोनांबा ओंखायनो जोङो लाइमोनफोरनिसिम जोंनि बे बाथौ धोरोमनि सान्थौखौ जोङो लानानै थांनांगोन। सानफ्रोमबो जों बिसोरखौ जरित खालामनो नांगोन आरो बेबायदि खालामनायजों लोगोसे जोंनि लाइमोनफोरखौबो जोङो अनासारि जानायनिफ्राय होबथानो हानायजों लोगोसे जोंनि जि बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोम